सिगां आसाम गभर्नमेन्टआ फोसावनाय जिउ लेखक सन्मानाव बिथाङा इन्सपायारिं बान्था होननानै बुंदों माने थुलुंगाथाव बान्था बे बान्थाखौ आवथायनो हादोंमोन आरो बेखौ नोजोर होनानै जों बिथांनोबो दिनै बे बैसागुनि फोरबोआवनो जों गियानपुरि गामिनिफ्राय मान बावदों। दा बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो दिनैल' नङा इयुनावबो जों लालांबाय थागोन। बेफोरो जोंनि थुलुंगाथाव मोनसे थासारि। बेफोरबायदि थुलुंगा होलायनाया जों बयनिबो बिबान। बयबो जाखांबोथों जानांगौ। जों बर' हारिखौ गेरेमसा दानांगौब्ला जोङो मोनफ्रोमबो दिगजों जों जाखांबोनांगोन। बेवहाय खालि रंजानायखौल' जोङो गोसो होबा जानाय नङा। सोरबा थुनलाइ बिथिङाव देरहासार जादोंबा जों बेखौ मान होनो रोंनांगोन। सोरबा सोलोंथाइ बिथिङाव देरहासार जादोंबा बेखौबो जों मान होनो रोंनांगोन। बेनि अनगायैबो जों गुबुन गुबुन बिथिङाव जायफ्रा देरहासार जादों बिथांमोनखौ जों मान होलांबाय थागोन। गोजोन्थों। सिगां आसाम गभर्नमेन्टआ फोसावनाय जिउ लेखक सन्मानाव बिथाङा इन्सपायारिं बान्था होननानै बुंदों माने थुलुंगाथाव बान्था बे बान्थाखौ आवथायनो हादोंमोन आरो बेखौ नोजोर होनानै जों बिथांनोबो दिनै बे बैसागुनि फोरबोआवनो जों गियानपुरि गामिनिफ्राय मान बावदों। दा बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो दिनैल' नङा इयुनावबो जों लालांबाय थागोन। बेफोरो जोंनि थुलुंगाथाव मोनसे थासारि। बेफोरबायदि थुलुंगा होलायनाया जों बयनिबो बिबान। बयबो जाखांबोथों जानांगौ। जों बर' हारिखौ गेरेमसा दानांगौब्ला जोङो मोनफ्रोमबो दिगजों जों जाखांबोनांगोन। बेवहाय खालि रंजानायखौल' जोङो गोसो होबा जानाय नङा। सोरबा थुनलाइ बिथिङाव देरहासार जादोंबा जों बेखौ मान होनो रोंनांगोन। सोरबा सोलोंथाइ बिथिङाव देरहासार जादोंबा बेखौबो जों मान होनो रोंनांगोन। बेनि अनगायैबो जों गुबुन गुबुन बिथिङाव जायफ्रा देरहासार जादों बिथांमोनखौ जों मान होलांबाय थागोन। गोजोन्थों। सिगां आसाम गभर्नमेन्टआ फोसावनाय जिउ लेखक सन्मानाव बिथाङा इन्सपायारिं बान्था होननानै बुंदों माने थुलुंगाथाव बान्था बे बान्थाखौ आवथायनो हादोंमोन आरो बेखौ नोजोर होनानै जों बिथांनोबो दिनै बे बैसागुनि फोरबोआवनो जों गियानपुरि गामिनिफ्राय मान बावदों। दा बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो दिनैल' नङा इयुनावबो जों लालांबाय थागोन। बेफोरो जोंनि थुलुंगाथाव मोनसे थासारि। बेफोरबायदि थुलुंगा होलायनाया जों बयनिबो बिबान। बयबो जाखांबोथों जानांगौ। जों बर' हारिखौ गेरेमसा दानांगौब्ला जोङो मोनफ्रोमबो दिगजों जों जाखांबोनांगोन। बेवहाय खालि रंजानायखौल' जोङो गोसो होबा जानाय नङा। सोरबा थुनलाइ बिथिङाव देरहासार जादोंबा जों बेखौ मान होनो रोंनांगोन। सोरबा सोलोंथाइ बिथिङाव देरहासार जादोंबा बेखौबो जों मान होनो रोंनांगोन। बेनि अनगायैबो जों गुबुन गुबुन बिथिङाव जायफ्रा देरहासार जादों बिथांमोनखौ जों मान होलांबाय थागोन। गोजोन्थों। जोङो बाव गासै 20सो बायदि न'खर दङ। खिन्थु थाफैथारनाया जोंहा दासिम माने 10 न'खर बायदि थाफैबाय। खिन्थु गासै सोद्रोमाया 20निबो एसे बारा माने गासै सोद्रोमाया गामियाव जइन जानाया। दा गोजोन्थों।